हेल' फ्रेन्ड्स, गोजोन फुंबिलिनि बयखौबो गोजोननाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय टाइम जालायबाय नै जोंना ओंखाम संनानै जानायनि। दहाय फुङावथ' साहा कापसे कापसेल' लोंदों, दा नै ओंखाम उखैसिजोब्बाय आरोना। बेनि थाखायनो आं दा ओंखाम संग्रायाव हाबफैबाय। नै मा मा ओंख्रि दं, मा मा ओंख्रि गैया, बेखौ नायलाबायनोसै। दा नै जोंना गेसानो थिंखिया मोननै मोननैखा, बेफोर थिंखिफ्रा गिब्रुनानै एकदम उरायलाबायबा न'फ्रानो सेस। ओमफ्राय दा नायनोसै, नै माथो सारायफ्रानो खालि गोजा गासिबो, दहाय फुंफ्राव एवलाबायनानै जानाय खोमा, एकदमबारे गैखाया नै। ओमफ्राय सारायफ्रानो गासिबो खालिजोब, बेफोरावखि ओंखाम उखैया जायो एकदमबारे। दिनैथ' मा मा ओंख्रि जागोनथाय जेबो मिथिया, थोरसिफ्रानो उथायलाबायनानैसो दंजोबो। नै गाइसमोन, दिनैथ' मा ओंख्रि जागोन जेबो मिथिला। ओंख्रिफ्राथ' माने सामफ्रामबो बेदर जाखायो जानाया, दिनैथ' मा ओंख्रि जागोन बेखौथ' दायो संनाय खावनायावसो मिथिसिगोन, मानसिफोर संबासो। नै जोंना बाथनफ्रा एकदमबारे इन्जुरफ्रावनो सिथाबलाबायनानै थायो गाइसमोन। खोस्लिफ्राबो एकदमबारे इन्जुरावनो सिथाबलाबायनानै थायो। नै नैबे जाहैबाय आं लोंग्रा गारहा, माने बेजों आदा गारहा नांखागौ आरोना ओंखाम जाबा। एकदमबारे ओंखामा मा हाबो, दैयासो बांसिन हाबखायो आंनो, ओंखायनो आं दैखाया नाय दा थाग'खा। माने लोगोफोर, ओंखामा मा जादों, आंनो दैयासो बांसिन नांखागौ, माने दै लोंबासो देहाखौ गोहो मोनखायो, ओंखामा आंखौ बारा गोजोन होनो हाया। बेनि थाखायनो जों नुवाखै फुंलाबायनाय गुफुंनो। आरो लोगोफोर, माने बियो बे रुमा जोंनि फुराना आंनि रुममोन आरोना, माने आं बेयाव उन्दै उन्दुयोमोन सिगां एसे देरफुनाय गाद्ला समाव। दा बेखौ ओंखाम संग्रा बानायनाय जाबाय, बेयाव आंनि रुममोन आरोना। बेयाव साबा बेजों बेन्दों बेनला दंजोबोमोन, आंनि दामग्रा देग्रा बायदिसिना एकदमबारे इन्सट्रुमेन्टेलफोर। ओमफ्राय दा बेयाव ओंखाम संग्रा बानायथ'बाय आरोना, माने रुम माने लुनो हाथ'वाखै नालाय ओंखाम संग्राखौ, बेनि थाखायनो बेयाव ओंखाम संग्रा बानायथ'बाय। दा बे जाहैबाय आंनि देरा गिजिमोन। फांखाफ्रा नै नुवाखै माबायदि अबस्थायाव दं, माने फिदिं गिदिंगोना गिदिंला खुनु गमखौनो मोनला। ओंखाम जानायावबो ओंखाम संनायावबो माने फांखाखौनो होफेरखाया आरोना। ओमफ्राय नै लाइटफ्रा मा सिस्टेम जानानै दं, ओमफ्राय नै सारन्थाइ गावनानै माबायदि बायलाबायनानै दंजोबो सुइसफ्रा। माने बर्थमान लोगोफोर, बे जाहैबाय जोंनि ओंखाम संग्रा। माने जोङो ओंखाम जायै जायै मान लामाजों मा गारि खारलांदों, लामाजों सोर थांदों, बेखौ जों नायहरलायनो हायो आरोना। र' आं देखायनि। जों जायो नैबे डाइनिंआव, ओमफ्रायो बे डाइनिंआव जानानै जोङो ओरै खोरखि दङ, ओमफ्राय खोरखिजों जाहैबाय मेन लामानि, बेजों ओंखाम जायै जायै रायलायहरनो हालाय लायो आरोना। ओमफ्राय जों ओंखाम जानायखौ नुहुरलायो। एनिवे, भेरि इन्टारेस्टिं आरोना माने जोंनि ओंखाम संग्राया। औ, मा खालामदों? नै जोंना एक्ट्रेसा दासो मोखां सुगासिनो, एकदम अलसिया, दासो सिखारनानै, माने अखा हादोंना बेनि थाखायनो। आरो लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालाम आरो साबस्क्राइब बाटनखौ थुसिलाबायना हो।